हेलो एभ्रिवान नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे बरायनाय बावहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ दिनैनि ब्लगानो जादों नोंसोर थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थादो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै स' दिनै सानडे बेखायनो गिर्जायाव थांनो ओंखारबाय जों आब'जों आंजों थांगोन दायो इयो देलायगासिनो दं ओमफ्राय आं ओंखारग्रोबाय आंनिया एसे थाब जाग्रोबाय जों दायो गिर्जायाव थांनोसै मोनफैबाय रावबो गैया जोंनो फार्स्ट फैबाय गिर्जायाव रावबो गैया जि हाखु दाखु फैखायो आं दिनै बयबो मिथिखागौ दिनै मा सान हेपि मादार्स डे बिमाफोरनिसिम खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय
गबाय नोंथांमोनखौ खुलुमबाय